खुलुमबाय मोनाबिलिनि अननाय सिबिनाय फैगौ रंजालि बैसागु आरो बोथोर गोदाननि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फैदो जों मोननैसो रादाब खोनासंनि। जोंनि खाथिनि हादोर श्रीलंकानो मैया 11,000 मेट्रिक टन माइरं हरनाय जाबाय जोंनि भारत हादोरनिफ्राय। मानोना श्रीलंकाया जानाय लोंनायजों आंखालजों सेख्रेबनानै दङ। 24 घन्टायाव खुनुरुखुम बोथिसे जानायल' मोनजागासिनो दङ होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। आरोबाव बेल' नङा, हरबावगोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। आरो बेजों लोगोसे पेट्रल डिजेलबो हरगोन होननानै जोङो सुलुङाव मिथिनो मोननाय जायो। बे मदद होनाया जोबोद मोजां जादों होननानै जोङो बयबो मिथिनो मोननाय जायो। दिनै सावस्रि बिफाननि फोसावनाय बायदिब्ला 24 घन्टानि गेजेराव कर'ना भाइरास जानाया 1088 गोदान एक्टिभ केस मोननाय जादों आरो 22 सुबुंफोरा जिउ गोमादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। जम्मु काश्मीराव सासे आइजोआ गावनि 8 दाननि गथ'खौ सोबादों आरो बिसिनायाव गोजौनिफ्राय गारहरनाया भाइराल जानायावहाय जम्मु आरो काश्मीरनि पुलिसफोरा बुग्रा बिमाखौ एरेस्ट खालामनाय जाबाय दिनैहाय आरो जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानै एसपि अभिषेक महाजनआ फोरमायदों। आरो बे जाथाया दान मोनसे सिगांनि घटनामोन होननानै बिथाङा फोरमायदों। दा गथ'खौ बिफानो गथायनानै हरबाय आरो हिन्जावखौ जेलाव दैथायहरनाय जाबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसन आफादगिरि एम जगदीश कुमारआ बेबायदि फोरमायदों। बोसोरसेयावनो मोननै कर्स खालामनो हागोन सासे मानसिया। बेखौ थाबैनो एनआइपि नि बिथोन बायदियै फोसावनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। फिलिपिन्सआव दिनै गोबां अखा हानायनि जाहोनाव बाना जानानै 43 सुबुङा थैनो गोनां जाबाय आरो दासिमबो 28 सुबुंफोरा गोमानानै दङ होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया फिलिपिन्सनि खोला आरो गेजेर ओनसोलाव जादों होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। दिनै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि ड रनेश पेगु आरो केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ गुवाहाटीनि जनता भवनाव दिसपुराव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि 12 एसिस्टेन्ट प्रफेसारफोरनो एपइन्टमेन्ट लेटार राननानै होदों। बियो जोंनि बड'लेण्ड रायजोनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। अन्ध्र प्रदेश सरकारा थांनाय 11 अक्ट'आव ट्रेन जाब्रबथाय जानानै थैनाय सुबुंफोरनो अन्ध्र प्रदेश सरकारा 2 लाख करि होनो थाखाय फोसावनाय जाबाय। बेवहाय जोंनि आसाम रायजोनि बड'लेण्ड ओनसोलनि सुबुंफोरबो सानै दङ। बेवहाय उज्जवल बसुमतारी आरो फरनेस्वर बसुमतारी सानैनिबो मुङा लिस्टआव दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बङाइगाव बासुगावआवहाय मोनसे मुगैथाव जाथाय जादों। मानसियानो मानसिनि बेदर जादों। बे मानसिनि बेदर जाग्रा सुबुंनि मुंखौ सतीश चन्द्र होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बिनि मुङावहाय थार बिजिरनो थाखाय पुलिस केस होनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आरो दा बियो सिखार खालामनाय जाबाय बारा जौ लोंनायनि जाहोनावहाय जेबो उदिस गैयैयावहाय बेखौ जाफ्लांनाय जादों, मावफ्लांनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। क्रिकेटार रवीन्द्र जाडेजाया मैया 2022 मायथाइनि आइपिएलआव देरहानानै बिथाङा बुङो बियो आंनि गिबि खेबनि देरहासारनाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।